deh, ya Kesa undungna obdong. Nengen nen jabar bae. Motor ni suisa onna op. Sigu tadi bae no tang mana mak? Namuna guys, namuna. Tale man phi đó, phi nang la, thang đợ. Bisa deh. Ngung lại. Mesang mende. Logoफोर बेरेफुंजानि गुड मर्निं जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बराय हरलायबाय थरायनाया मालाय बहा दं आं नुवाखै मानसिखौ अबावसो दं खोमा बायरावसो दंहैयो खोमा ओंखारबोदोलाय बा ओमफ्राय बिदिनो बेरेफुंजानि हराव मोनसे बिराद सिरियास बुस्थु जादों लोगोफोर मिथिगोना नोंथांमोननो आं खोन्थानि र'यै बुस्थुखौ बिराद सिरियास होनोबा एकदमबारे सिरियासआनो जाहैगोन माने नै जोंनाव हराव सिखाव हाबफैदोंमोन मिथिगोना नै इखौ बुजिदोंना लोगोफोरा इसुं गोदा जावखुनाय सल'आ इसुं गोदा जावखुनानैबाबो लायगोन होननाय सल'नि माबा जादों माने जाना घटना सिखाव हाबफैदोंमोन माने इखिजा इनिफ्राय पट'नो थर मोनना होननानै जावख'स्लाबनो हायासै नै मटरखौबो लांथारबायमोन नङाबा बा खाथ्रा मानसि जायोलै लोगोफोर हरनि गेजेराव मा खालामफैयो नुबाय मानसिफोरा इच्छियानो थादों नै मटरा नङाबाथ' इखिजा गब्लंखाबायमोन मानसि हाबनायनि चान्स जाखाबायमोन गारि गुरियाव दोनखाजोबो नालाय ओरैहाय माबा माबि थाजोबो नालाय इयावनो हैद माबायदि मानसि जायो माबायदि मायोलै ना लोगोफोर बिरादनो घटना जायोलै बेफोरबायदिनो दा थरायनाखौ नायलांसै र' ना नैफोरनि बागै बारा एसे माबा बुंथ'ला नामा जोंना थरायनाया रिल्स मेन जादों दिनै रिल्स लेडि सार्बियान लेडि डान्सा मा रिल्स होनलाबायदों नोंलाय रिल्स बानायनो आं गेलेयाखै आं न'आवसो था होनदों मा न'आव थांलाबायनो पागल नामा खामफ्रोमबो सोरांबा न'आव थांनायनि खोथा ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मा संनो नागिरदों बा आं मैयानो होनखाबाय न'आव थांगोन होननानै गोब्रायानो जालायबाय नामा नों मैया होननायजोंलाय मा खोथायलै ओंखाम ओंख्रि माया संगोन ओमफ्राय आइया लिंहरदों ओमफ्राय बेदरानो लायबाय ओमफ्राय आं थांनाङा नामा ओंखाम ओंख्रि माया संगोन मेदामनो माया ओंखाम संनांगोन आङो हाबा जानो थांदों माया हाबा जानो थांदों आङो ओइ मास्टार स्टाफदो ओमफ्राय नोंसोर बबाव थाङो थां ओइ दरजा माखाल' गेट माखाल' मोजां थांना थां होमबा आंल' हारसिंबा न'आव नोंबो थांफादो थांफानायानो मोजां दे होमबा थांफादो नोंबो थांफादो बे सिखावा न'आव हाबनानै लानानै थांजोबसै बेफोर माखा सिखावा न'आवनो जावख'खानानै दोनखादो सिखावा लानानै थांजोबसै ओमफ्राय रावबो थाया बेखौ मोजाङै होथेना गालां ओमफ्राय सैमा हाबनो हागोन सिखाव हाबनो हागोन ओमफ्राय मटरा लाना थांबा गैला आरो मोनायालाय थाबानो जोबो आं थांनाङा नोङो सिटियाल' थांदों सोरदों मा हेबदोलै सोरदों मा हेबदो मैयानो बेलासियावनो रायलायखाबाय थांगोन होननानै ओमफ्राय माथो सुथिया जालायखौ बाबावै माबा ओंखाम ओंख्रि संनाय सोरांबानो न' बिमानि न'आव जोनोम जानायखायनोथ' बिमानि न'खौ गोसोखाङो जी बेबायदि खें मालाय अरे मैं थोड़ा रुकिए बाहर आ रही है मैं नों आंखौ इदिनो जोसा मोननाय दे इयावनो फुल रेडी गाइस थोरानो मालाय माबायाव गावनि माने ओनथलादे आं बियासनि न'आव थांना तुरलै मालाय जालायबाय नमुना सोरलै थांसै दखानबाय ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ नोरै खोथाया मा जायो नोरैयालै नोरै खोन्थाया मा जायोलै फाय थांसै सोर फै गावस्रानो न' एसे गोबाव थायो ओमफ्राय न'आव थांनो मोना नामा नमुना guys नमुना फैदोलै फैथांसै बान्दा फुलि बान्दा फुलि
Mantap lift tuh ini tuh nih. Oh mantap lift tuh nih. Mana tangan? Ya, ma, aku lucu deh lihat, tapi nasi nak kerun wali. Oh mantap lift tuh, ya? Kau mau? Masih kau. Ini baik, ya? Tangan keren siar, bakal mau ntar roh, keren nih. Hai लोगोफोर दायोथ' ओंखारखांबाय ओमफ्राय ना जोंहा हासबेन्डआ मा खोथादो होनदो सिखाव हाबदो ना मा होनदो बैखो सिखाव हाबाखै लोगोफोर माने आङो मैया मोनायाव खानसिखो जोंहा मोनायावनो सुखायो नालाय ओरैहाय सुखांनानै नैबे मटरनि मटरा लाइना थांना होबाय आरो ओमफ्राय सुनायावनो मानायावनो माबा माबि रायलायनानै बावगारलांबाय ओमफ्राय इयो ओरै जानानै दंमोन आरो ओमफ्राय ओरै दैया हरसे गनानै इ माखाया सेस आरो ओमफ्राय गोदान हा नालाय बियो गोजोनायदो मानायदो सेस ओरैथिंजाय गलांजोब्बाय ओरैहाय माने इ गोलैबाथ' लुंख्रेंलांखागौमोन ओरैबायदि बिपद आरो एबारनिफ्राय माने जायफोरा मटरफोरखौ चेक खालामग्रा जादो बिराद भुल खामानि मावबाय आङो इ मोनसे सुइसनि थाखायनो नुवाखै न'आनो जाना गब्रलांबाय नाय ओंखायनो ओंखाम जाखांबा चेकिं खालायनांगो चेकिं गेसा अन दंना अफ दं नों होननायानो जामारबाय मटरनि सुइसा अन ना अफ जोंहा आइया इदिनो होनखाबाय थायो आरो ओमफ्राय आरो ओंखायनो इसुङाव जेब्लाबो लास्टाव चेकिं खालामबाय थायो होथेदो Sekolah buat nih apa itu namanya? बिजोंखौ साखायो मालाबा इबो अनथायो मालाबा इबो जाबाय खननै ओमफ्राय एबार खनसेयावथ' नै हायानो गब्रलांजोब्बाय आरो हर जाना उन्दुखादो हरसे आरो पाइपआ बै थांनायबाबो जेबोनो पाइपखौ माखै खालामना दोनलांदो इसालाव दै बाबायासो दहाय फुङावसो मोनदो आरो फुलगुरिनि माबायाव बाहेरावसो थाना दोनना गालांबाय 9टा बाजिनिफ्राय लाइनाथ' एभेलेबेल थाखायो 9टा बाजिनिफ्राय दि येस बेसे गोबाव जाखो बिपदा इदियाव जायो बिपदा 10 11 12 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 7 8 9 घन्टा दैया गबाय थानानै हाया गब्रलांखादो सेसखा दा आरो थांनो ओंखारबाय आरो जों आइया लेंहरदों नालाय ओमफ्राय ना आङो हासबेन्डखौ नेनानैनो आङो फान्थाव फुलि लांनो नागिरनायानो नै फान्थावानो एसे माबालाय लांबाय बेसेरा मैथाबो थांगोन थांनायालाय रोदा दं नालाय जाबाय फैदो माथो थाङा लाजियाबो दाबा खिथु थांफानो नागिरदो नोंनि बेदरखौ दरसेल' होनो होखागोन आं आइनो फैनो नागिराखैमोन आइ होनना खिथानो हायाबा आंबो मानसि नङा दायो नायबाय थानो A few minutes later. मोनफैबाय न'आवहाय दालाय मानो फैदो फैनांला थांदो फैयाबानो जायो सिथो जानाय मानसिफोरा बारा फैजाया मा गोजा जाना दं नोंसोरलाय मा गोजा हा मा गोजा स्कुलाव थांदोंमोन नामा थाखाय दिनै बन्द हा मानि बन्द मिथिया मानि बन्द चकुनि बन्द मानि दिनै सानदे दिनै मा सानदे ओमफ्राय नोंनिया मा दिनै मा सानदे इखौनो मिथिया नोङो निजुल थाखांबाय हा आं दोनासै नों मानो फैयाबालाय सफैबायानो नो Menjadi ada le
下。 मोनजालायबायानो 不要糖的可嘛？ गैला होमबा ओमफ्राय गैजि जायो गिदिर जादों 一下的 अ नोंलाय मोजां मोनदों गोजा गथ' दा न'आव मोनफैबाय ओमफ्राय ना नै बाजैयाथ' मावनाय दांनायानो जोबखाया नालाय मावलायबाय माइरं सुगासिनो इथिंजाय माने दुगैयाखैनो ओंखायनो लाजिनानै मोखांखौनो दिन्थियासै आइया मिनिगासिनो सुखिदारा नायबाय दं नै दाउ माखायैनो अमा बेदर रुदो ओमफ्राय आङो दिन्थियाखै इखिजा जोंहा आलासि फैना दंफैयो नै जोंहा आब' आनैनि फिसाजो आरो नै आंदो बोरैबा ग्रोब मोनफैबाय ग्रोबनो आलासिया जोंना एन्जार जाखासिगोन खानाया नै दायो जोंहा बायदो आइदो जोगोनार सायबाय दं ओमफ्राय जोंहा बाया जाहैबाय जोंहा बाबानि बिदानि फिसाजो आरो ओमफ्राय जोंनि खाथियावनो हाबा जाखादो ओमफ्राय जों आरो थांलाय फैलायानो जाथारा समफोरानो मिलायलाया जाम्बाया नों मिथियागारा टेक्लुआ नों मिथिगौ आरो मा जायो गावबागाव साराय गावबागाव एवथारदो सं गिजाव मा एवदो खासेया ना एवदो आद्रा जाखायो इसानो मानसिया एकदम माने दुगैयाखै आरो लाजिगासिनो मोखांखौनो खोथिथारा इयाव आरो मेलखुंबाय दं गांगाथप्पा गें बांगाथप्पा होनलाय लुप्रिया गथ'आ सेंग्रा देरथारबाय नै दुगैगोन ना दुगैयाखै नोंलाय भगबान बोरैबा मा नुखादो दुगैदो नोंलाय दुगैगोन ना दुगैयाखै दुगैयाबो एखे नों दुगैदो ना दुगैयाखै दुगैथ'वाखैलै दुगै नुखादो नुनायावनो माराम दारिफोरा हानाला बिस थाखायानो गैया नामा पिलार डाइभार जानानै इथ' दुगैयाखै मास मोनसे गथा जाखानाय जायो जोंना ए भगबान नै दायो ओंखाम जानोसै जोंहा बाजै गिदिरनि फिसाला उन्दै मा ओंख्रि मुलो राङालाव मटर ओमफ्राय मिथाइ मा मिथाइ सुलबुल मिथाइ अमा बेदर दरथाम ओमफ्राय खासेनिया गैथ'वा लुब्रिया बेदर जाया माने जादो दायो लोगोफोर ओंखाम जाखांजोब्बाय ओमफ्राय ना आरो जोंहा एसे फेमिलि माबा जादों मिटिं गय खावगासिनो बाजैया ओरैहाय बाय दं आदा दं गांगाथप्पा ओमफ्राय आं दा बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबलायबाय नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नेनानै थाथ'दो